खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बे समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाट एमएलए बियाबाव थारैनो मा सोलिदों कम्बल आरो मुस्रिनि मुङाव जाख्ल'नायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों रोखा नुना मोनदों बे सासे सुबुङा साइकेलजों बस्थासे नङा बस्थानै बस्थाथाम गासै बस्थाथाम कम्बल सोना लांदों आरो बे कम्बला रावनिबो नङा बे कम्बलानो जाहैबाय गोरिब गुन्द्रानि मुङाव सरकारनिफ्राय फैनाय मुस्रि आरो कम्बल नाथाय बे सरकारा हरनाय थामहिनबा गोरिब गुन्द्रानि मुङाव गोजां बोथोरनि मुङाव सरकारनिफ्राय फैनाय कम्बलखौ माबोरै बस्थाजों बस्ता साइकेलाव लांनो हाखो आरो बिथाङा गावनि खुगाजों फोरमायदों सरकारनिफ्राय फैनाय कम्बल मुस्रि आरो बेखौ जरासेयाव थामहिनबा गांनैजों 500 राङाव बायना लाबोदों होनना बुंदों आरो बायनानै बिथाङा फानहैगोन थारैनो माजबाट एमएलए बियाबाव बेफोरबायदि माबोरै जानो हागौ सोरनि गोहो मोनना बेबायदि गोरिब गुन्द्रानि मुङाव फैनाय मुस्रि कम्बलखौ फाननानै जागासिनो दं थारैनो आथिखालाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जाख्ल'नाय गैयै सरकार आरो जाख्ल'नाय गैयै स्ल'गानजों खामानि मावबाय थानाय समाव बेबायदि समावनो माजबाट एमएलए बियाबाव सोरनि गोहोआव सोरनि बिथोनाव बेबायदि गोरिब गुन्द्रानि मुङाव फैनाय कम्बल आरो मुस्रिखौ फाननानै जादों थामहिनबा बेखौ जों रोखायै मिथिनाय बायदिब्ला एबा जोंनि खौरां बिजोङाव सफैनाय बायदिब्ला रिपर्ट सफैनाय बायदिब्ला इउपिपिएलनि सोद्रोमा सुनिल बसुमतारीनि हानजा बिथाङा सासे इउपिपिएलनि सोद्रोमा सुनिल बसुमतारी बिथांमोननि हानजाया बे सासे सोद्रोमाखौ हमनानै लाखिदों इउपिपिएलनि सोद्रोमा सुनिल बसुमतारी मोनसे हानजाया सुनिल बसुमतारीनि हानजाया बे सासे सुबुंखौ सिग्रोमो आरो सिग्रोमनायनि गेजेरजों बिथांमोना बस्थासे नङा बस्थानै नङा गासै बस्थाथाम सरकारनिफ्राय फैनाय कम्बलखौ हमनो हादों आरो सिग्रोमना मोननो हादों आरो बिथाङा फोरमायदों दाबसेनिफ्राय गुबुन दाबसेयाव बिथांमोना फानहैगोन आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गांनैजों एबा जरासेयाव 500 राङाव बायना लाबोदों होनना बुंदों आरो बे बाथ्राखौनो मिथिनानै इउपिपिएलनि सोद्रोमा सुनिल बसुमतारी बिथांमोननि हानजाया सिग्रोमो आरो बिथांखौ सेबबाय थानायाव बिथाङा फोरमायदो सरकारनिफ्राय कम्बल फैदोंमोन आरो बे कम्बलखौ बायना लाबोदों नाथाय सोरनिफ्राय बायना लाबोखो दासिमबो बे जोंनि खौरांसिम सफैयाखै नाथाय बिनि गुबै जाहोनखौ एबा बिनि गुदिखौबो जों नोंथांमोननो एबा नोंथांमोननि गेजेराव जों लाना फैनो नाजागोन बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों नोंथांमोननो लाना फैनो नाजागोन दे बेबायदि जाथायखौ एबा बेबायदि खामानिखौ सोरनि दैदेननायाव एबा सोरनि गोहो मावदों जेराव खनले फोरमायदि आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा जाख्ल'नायनिफ्राय सांग्रां जानो थाखाय बिथोन होबाय थादों आरो जाख्ल'नाय गैयै सरकार सालायनायनि खामानि मावबाय थादों बे समावनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाट एमएलए बियाबाव कम्बल आरो मुस्रिनि मुङाव गोबां जाख्ल'नाय जेराव बस्थाजों बस्ता बे सासे सुबुङा साइकेलजों थिखांना लांदों आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जरासेयाव थामहिनबा गांनैयाव 500 राङाव बायना लाबोदों गांसे गांनै नङा गासै बस्थाथाम बायना लाबोदों नाथाय बिनि गुदियाव सोर दङ सोरनिफ्राय बायना लाबोदों माबोरै हमजाखो जों बेखौबो नोंथांमोननि गेजेराव लाबोनो नाजागोन एबा लाबोनो हास्थायगोन जेराव बेयावहा जों मिथिनाय बायदिब्ला बे सासे सुबुंखौ इउपिपिएल दोलोनि सोद्रोमा सुनिल बसुमतारी बिथांमोननि हानजाया सिग्रोमनानै बे सासे सुबुंनिफ्राय गोबां गासै बस्थाथाम कम्बल आरो मुस्रि हमनो हादों होननानै फोरमायदों आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जाय सुबुङा कम्बल आरो मुस्रिखौ सरकारनिफ्राय एबा सरकारनि मुङाव आरो गोरिब गुन्द्रानि मुङाव फैनाय कम्बलखौ बस्थाथाम लाना फैदों होननानै बिथाङा फोरमायदों आरो लोगोसे आरो दसे समनि उनाव मुस्रिबो लाना फैगोन होननानै बिथांनि खुगानि गेजेरजों गावनो फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों थारैनो जों बे समाव बडलेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय फोरमायदि बे खामानिखौ सोरनि गोहोआव एबा माबोरै मावनो हाखो जों बिनि गुबै जाहोनखौबो नोंथांमोननो लाबोनो नाजागोन बे समाव बे जाथायखौ इउपिपिएलनि सोद्रोमा सुनिल बसुमतारी थामहिनबा माजबाट इउपिपिएलनि सोद्रोमा सुनिल बसुमतारी बिथांमोननि हानजाया सिग्रोमनायनि गेजेरजों बे सुबुंनिफ्राय गासै बस्थाथाम कम्बल मोननाय जादों होननानै बे समाव जों सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों दानिया फैदों बे सासे सोद्रोमाया साइकेलनि गेजेरजों एबा गंसे साइकेलजों गासै गंथाम कम्बलखौ माबोरै लाबोदों आरो बेसेन होनानै लाबोदों जों बिथांनि खुगानिफ्रायनो आबुङै मिथिना लानो 550 मा नाम होनदों बथल मास्टार कम्बलनो जोंनो फैनाय कम्बलफोरखौ बिदि फानहरखोमाबाय थायो बिसोरो नुबाय थफ्लानो माबायदि फानहरदों रायजोफोरनो राननानै होआ बे
नुबाय सोरबा गैयिफोरनि गैयिफोरनो हरनाय गोजा बेफोर ओमफ्राय बेफोर बुस्थुफोरखौ माबायदि फानहरखोमादों एसे हगारना मा गामि होनदों नोंसिना जोंना बम्बाइआवनो हा बम्बाइआव बम्बाइ बम्बाइ ओमफ्राय दा अबाव फानहैगोन हाउसनि बारनानै हा हाउसनि बारनानै मा दामाव फानहैनोसै मा दामाव फानहैगोन हा गांसेयाव गांसेयावलाय मा मोननो आरो न'आव लांनायालाय जोंहा बिसालथेफोरनोसो लांनांगौ बेवाय बिसालथे बेखौनो बावथ' बिदि ओइनायथ' हरना ना अमेला बम्बाइनिफ्राय लाबोदों ओमफ्राय दा अबाव फानहैगोन लावदांगियाव बिसालथे दं बिबारियाव ओमफ्राय न'खरनि मानसि गोजा दं ओमफ्राय गांबेसे दं बेयाव 10खानल'सो ओरैनोथ' लावदांगियाव न'खरनि मानसिनि थाखाय हराखैना बे बुस्थुखौ बे जोंनि जिंगाब एरियानि थाखायसो हरदों मैया एथ' रोगाबाय नोंसोर ओमफ्राय मानोथो एथो खालामाखै नोंहा जों नुवाखैबा दिनैसो नुदों नोंखौ बेनो भुला मा नाम नोंना आंनिया मधु होनना बुङो मद' मधु ओइ माबाया मिथिखाव फरदिबा मधु बसुमतारी औवारि औवारि ओमफ्राय दा अबाव लांगोन आइया खनबेसे खोन्थाबा नंगौ दे अबाव लांगोन दा खोन्था बिबारियाव आंनि न'खरनि ओमफ्राय सोरनिफ्राय लाबोदों बेलाय माबायालाय चेयारमेन गोजामालाय ओमफ्राय खमल गांबेसे दङ इयाव 10खान ओमफ्राय मुस्रि गांबेसे दं मुस्रिया दाहायसो लाबोगोन दा बे खम्बल गोजा आरो ना 10खान मैया बेसेबाङाव लाबोदों बेसेबाङाव 550 जरा 550 लाबोदों जोंलाय आरो बायनानैसो लाबोनांखायो जोंहाथ' आरो उफाय गैया ओमफ्राय नों फानहैसिगोन आरो फानहैनो जेनेबा जोङो 50 थाखा साहा खरस हरो आरो सोर होदों चेयारमेन सोर चेयारमेन मा नाम बेलायब्रा माबानियालाय दहलाफारानियालाय मा नाम नामा समरेन बे फानहरदों आरो ना बोजोंनि लानानै थांदों मैया गगा सेन्टारनि सिन्थायनो फानहरदों आरो ना फानहरदों मालाय सासे मानसियानो 20 खान 30 खान 15 खान बिदि लाना फैदों सासे मानसियानो 20 खान 30 खान 15 खान बिदि फानहरदों आरो ना आंथ' आरो न'नि मानसिनो दे जरा 550 मा नाम होनदों बथल मास्टारालाय बथल मास्टार खम्बलनो जोंनो फैनाय खम्बलफोरखौ बिदि फानहरखोमाबाय थायो बिसोरो नुबाय थफ्लानो माबायदि फानहरदों रायजोफोरनो राननानै होआ नुबाय गैयिफोरनो हरनाय गोजा बेफोर ओमफ्राय बेफोर बुस्थुफोरखौ माबायदि फानहरखोमादों मा गामि होनदों नोंसिना जोंना बम्बाइआवनो हा बम्बाइ ओमफ्राय दा अबाव फानहैगोन हाउसनि बारनानै हा हाउसनि बारनानै मा दामाव फानहैनोसै मा दामाव फानहैगोन गांसेयावलाय मा मोननो आरो न'आव लांनायालाय जोंहा बिसालथेफोरनोसो लांनांगौ बेवाय बिसालथे बेखौनो बावथ' बिदि ओइनायथ' हरना ना अमेला बम्बाइनिफ्राय लाबोदों ओमफ्राय दा अबाव फानहैगोन लावदांगियाव बिसालथे दं बिबारियाव ओमफ्राय न'खरनि मानसि गोजा दं ओमफ्राय गांबेसे दं बेयाव 10खानल'सो ओरैनोथ' लावदांगियाव न'खरनि मानसिनि थाखाय हराखैना बे बुस्थुखौ बे जोंनि जिंगाब एरियानि थाखायसो हरदों मैया एथ' रोगाबाय नोंसोर ओमफ्राय मानोथो एथो खालामाखै नोंहा जों नुवाखैबा दिनैसो नुदों नोंखौ बेनो भुला मा नाम नोंना आंनिया मधु होनना बुङो मधु ओइ माबाया मिथिखाव फरदिबा मधु बसुमतारी औवारि ओमफ्राय दा अबाव लांगोन आइया खनबेसे खोन्थाबा नंगौ दे अबाव लांगोन दा खोन्था बिबारियाव आंनि न'खरनि ओमफ्राय सोरनिफ्राय लाबोदों बेलाय माबायालाय चेयारमेन गोजामालाय ओमफ्राय खमल गांबेसे दङ इयाव 10खान ओमफ्राय मुस्रि गांबेसे दं मुस्रिया दाहायसो लाबोगोन दा बे खम्बल गोजा आरो ना 10खान मैया बेसेबाङाव लाबोदों बेसेबाङाव 550 जरा 550 लाबोदों जोंलाय आरो बायनानैसो लाबोनांखायो जोंहाथ' आरो उफाय गैया ओमफ्राय नों फानहैसिगोन आरो फानहैनो जेनेबा जोङो 50 थाखा साहा खरस हरो आरो सोर होदों चेयारमेन सोर चेयारमेन मा नाम बेलायब्रा माबानियालाय दहलाफारानियालाय मा नाम नामा समरेन बे फानहरदों आरो ना बोजोंनि लानानै थांदों मैया गगा सेन्टारनि सिन्थायनो फानहरदों आरो ना फानहरदों मालाय सासे मानसियानो 20 खान 30 खान 15 खान बिदि लाना फैदों सासे मानसियानो 20 खान 30 खान 15 खान बिदि फानहरदों आरो ना आंथ' आरो न'नि मानसिनो दे बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार
ग्रेन्ड i10, नियस, i20, N-Line, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि रड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 70027967336 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि रड।